भाइरेल भिडिअ जोंना नामजादा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनानै सानैजों गथ' सासे खांगोन होननाय हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो ओमफ्राय नै एरियाखौ नायनाङा आरो लोगोफोर ओरैबायसा माने बुंजोबना दङ जि जोम सुनाय एकदमबारे मानसि गोबांनि जि लोगोफोर खना खनला जेखैजाबो आरो फुङावनो दिनै खर' सर' लोबस्रां आरिस्रां स्र' आरो फुङावनो माने लोबस्र'नानै स्र' दुगैबाय आरो ओमफ्राय एसे फोरानदबना लाबाय खानायखौ लोगोफोर ओजोंहायनो खामानि सोलिबाय दं लोगोफोर जोंहा माने इसुंखौ गोदान बानायदोंमोन ना दाखालिनि भिडिअआवबो खोन्थाखादोंमोन ओमफ्राय दिनै माने प्लास्टार खालामबाय आरो नै लोगोफोर मावगासिनो मावग्राफोरा ओमफ्राय जोबसिगोन ना दिनै मेनला जोबसिगोन ओमफ्राय एख' होला नामा गोसोम कालार ओरैनो खाथ'बाय लोगोफोर इसुंखौलाय माथो मोजां नांगौ नङा होमबा ओरैनो माने लिरजायै मा होनो हाजों लिरजायै दाबायदाव लबोथ' हाजों लिरनो नङा होमबा ना रामोन दे ओमफ्राय नै सिङाव माने खला लुखांबाय आरो लोगोफोर नै बरिया नुखादो नै ओमफ्राय लोगोफोर माने बियो माने जयेन्ट फेमिलियावसो आरो इसुङा माने नै न' गाहायाव आरो आंथ' आरो माबायाव बैसागोआव ओइयाव थांसिगोन नालाय नोंथांमोननोथ' खोथाखाबाय दङ ओमफ्राय नै लोगोफोर अरदाबखौ माने इदिनो दोनथ'बाय आरो अरदाबखौथ' माने लिरबाय थानांगौ नालाय सम सम ओमफ्राय हायैनो दोनथ'बाय अरदाबखौ थालायाखै आरो ओमफ्राय सब इमाखाखौ थालायजोब्बाय आरो लोगोफोर नै मिस्ट्रिफोरनो फुदुंनाय भाजिनो साइसे लोंना लाग्रोनोसै र' लोगोफोर ओमफ्राय मा ओंख्रि संनाय जायो दिनैथ' आरो बिराद गिदिर पार्टि जागोन आरो जोंहा लोगोफोर मानो होनबा जोंहा मिस्ट्रिफोरनो दिनै माने ओंखाम संगोन दिनै लास्ट माने इसुङा ओंखारबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय माने ना हनो थांदों हौवाफोरा गासिबो थांजोबदो ओमफ्राय मा ना मोनबोयो दा देखायना होलांसै ओमफ्राय मा संनाय जायो नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय साखो एसे लोंना लाग्रोनोसै र' आइया ओमफ्राय बोग्रा माखा मोनफैबाय लोगोफोरनो ओमफ्राय मा ना मोनबोखो एसे देखायना होलांसै बालि उरुना उरुथ' आरो उरुनावरा होनाय फैयाखैना नै लोगोफोर जोंहानि फख्रियाव बालि दंमोन आरो ओमफ्राय हबाबो माने मोनाखैमा दिनैसो माने मोनबोबाय नै बालिखौ जि गिदिरखा देरना दंखुमायोमोन नै आरो नै मा ना मोनबोखो ओमफ्राय नै जाबाय चाइनिस फिथिख्रि ना चाइनिस फिथिख्रिया मा देरखादो जनाय लोगोफोर ओमफ्राय नै जाबाय आरि मामोन एरोप्लेन नै एरोप्लेन ना लोगोफोर आरि ना आरो एरोप्लेन बायसा नै खारग्रा मानै लोगोफोर नै आरिया ओमफ्राय बिदिनो फिसा फिसौ ना मोनबोबाय नैखौ जोंनिखै खारलि होनो लोगोफोर ओमफ्राय बेलेगखौ फिथा ना होनो खै केजि जागोन लोगोफोर खोन्थाहर कमेन्टआव नै बालिया बिराद बुरजा ना लाबोबाय आरो लोगोफोर दिनै जोंहा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंहानि परियालखौ ओमफ्राय दाखालि भिडिअ माने खोन्थानायाव माने सोरबा माने असम्भब जादों आरो माने गोमोदो आरो एसे बुरजा नोंसा जयेन्ट फेमिलि ओरै होननानै ओमफ्राय नै दा बिजाव जालि माखा एकदम माबार सायबाय आरो मोनजाया जाजानो गिना मा नायलाय फिथिख्रि चाइनिस फिथिख्रि बियो ओरैबाबो गिदिरखा बिराद गिदिरखा बालिया लोगोफोर नै सबायजों नाजोंनो जानोसै आरो दिनैयो ओमफ्राय सबायखौ नै खान्थासे थिब रुना लाखाबाय आरो ओमफ्राय नाखौ आरामसे एवफ्रामनानैल' होसिगोन आरो ना दे रिल्स बानाय ना एवनाया मा जाखो ना एवनाया जाबाय नै लोगोफोर बरिया थुख्रा एवना लाखाबाय ओमफ्राय नै नाथुरखौबो खावसे होफानोसै आरो गोजा जालायनाय सबायाव एसे स्रेम जाजासे एवनोसै लोगोफोर बरियाके ओंख्रियाव होनायखौ माने स्रेम एवाबाबो जोंहाना माने खारला ओरै जायो आरो सोरबा बायदिया ओंखायनो माने स्रेम लागाव
सबाइ ओंख्रिया दोलो दोलो आंनानै लोगोफोर सागं साना लाखाबाय आरो इनिफ्राय ना एवनायाबो रेडि जाबाय नै नाथुराबो बरियाके ओमफ्राय ओंख्रियाव होना हरनोसै आरो लागाव गोजावलायबाय नाथुरा एबार ओजोंहाय नै बिबोनाङा जोंहा ना खर' एवदो आरो बेसेबा मोजां एवखाबाय नै आलुखौ सागोन ना आखै आलुखौ ना बरिया नुखाबाय नै आलौ ज्रो ज्रो होनानै बरिया संखाबाय नै लोगोफोर एकदमबारे मोनथ'वाखैब्रा आयै इनि नुवाखै दै रानाखैनो बेयावनो जा सानैसो आगैमोना बुंहरदों आरो बाजै नों मानो आलौ आलौ होनबाय थायो ओरै होननानै जोंनिखि माने आलौआनो बांसिन बुंजायो आरो बानलुखौनो बुंजाया ओमफ्राय खायसे खायसे मानसिफोरा बानलु होनो आरो ओमफ्राय माने जोंनि बेखिनियावहाय माने बांसिन आलौखौनो गाबज्रियो आरो ओंखायनो आलौ आलौ थाफ्लांबाय थायो बानलु माने होननो खुगायानो माने फैया आरो लोगोफोर मोनबायबो नै लोगोफोर सबाइ ओंख्रिया ओमफ्राय माबा दुन्दिया सुन्दिया होना हरखाजोब्बाय आरो नै बरिया नुखाबाय नै लोगोफोर टेस्टिनो खर' एफ्लेनायाबो मोनबाय नै लोगोफोर बरिया गोथाव नुखाबाय नै टेस्टिनो ना खर' एफ्लेनाया ना बारलि लोगोफोर नैयो ओमफ्राय ना बारलिखौ माने आलदा एवबाय आरो सोरबा जानाय सोरबा जायि जायो नालाय ना बारलिखौ माने खायसे बेमार आजार गोनांफोरा मोनजाया नालाय आलदायै एवबाय आरो लोगोफोर दफा दफा संबाय नै गोथाव जादों टेस्टि गथ'फोरा फालासे जाबाय लोगोफोर बाहेरावनो माने ज' खुरबाय उदांस्रि उदांस्रि गोथाव जागोना जायाखै जादो आबै गोथाव जादो टेस्टि बा नों ओंख्रि जायाना सबाइ जाया नोङो दे दाखो जा दे माबोरैबो जाखो ओंखाम ओंख्रिफोरा नै मिस्ट्रि बिथांमोननो ओंखाम जाहोबाय आरो दायो लोगोफोर मोजां जादो आबा मोजां जादो गोथाव जादो गोथाव दे जासाबदो आरो गोथाव नोंबाबो नङाबाबो ना रामोन माथो खालायनो दे जादो दे खानायनि थाखाय जोङो जानांगौ जाहैबाय ना जानांगौ जाहैबाय ना दे जाबाय नै नाबो जादोलै दे माबा रखम लायदो दै हावलाया हाबा बायदि नुलायदो जमा जमा जानायखाय लासैनो जा उदै बुंजासे लाजिनाङा उदै बुंजासे आमेनला जानायानो जानाय एरा साबाय सबाइ ओंख्रि आरो बेदर सबाइजों ना ओमफ्राय बारलि ओमफ्राय आरि एसे बेलेग बेलेग आरो नाफोरा जानोसै लोगोफोर नै सबाइ लकेलजों ना लकेलजों थोरसियावनो लाजोब्बाय नै गोथाव मालायफोरा जालाय लांबायनो नों बारलि जाया होनदो आयै बारलि जायानो जै जोंहा बिबनाङा माबाया बिबनां लायनो बिजाव जालिया ओमफ्राय नै बिबनाङा जाबाय दे जासाबदो मोनसे बुस्थु जायानो गैया ओइ खान्थायाव दं खान्थायाव नाथुरा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैगोन सानैजों हाबा जागोन ओमफ्राय मामोन गथ' बारा खननोबो रोंलायलाङाहाय लोगोफोर बिराद मोजां मोजां दासान्दि माने बैसागोआवहाय ओंखारनो गोनां आरो कामिं माने बैसागोआव फैनो गोनां लोगोफोर ओरैबायसा भाइरेल भिडिअ मोजां लोगोफोर ओमफ्राय जोंहा नै आगै कनजितानि एलबामानो मोजां ओंखारगासिनो नै दा बैसागोआव बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै हाबा जानानै मोनसे उनाव मोनसे बैसागो मेथाइ लोगोफोर बावखुंग्रि हाजोआव गाखोहैगोन सानैजों जुलि जाना गथ' सासे खांगोन ना मा होनो नै बारा रोंलायबो लाङा खनफेरा नालाय माने खन्द'आ एगजास्टखौनो जाला लोगोफोर माने खनफेराना सल'फोरखौ बिहावफोरखौ लाजिनानै सोरखौबा बेवाइफोरखौ लाजिनानै सल'खौनो खननो मोनला नै दा न'आव थानानैसो एसे खनांदोंमोन बेबो जालासो नै जा बिनानाव कनजितानि मोजां भाइरेल भिडिअ ओंखारगासिनो दायो लोगोफोर नै दा बावखुंग्रियाव गाखोनानै मा होनो जुलि जानानै गथ' सासे खांगोन होनलायनाय आरो सिगाङावथ' थांखाबायानो जोंहा रिल्स बानाया गैया आंना ओरैनो नायनाय बिराद मोजां ओंखारगासिनो बिनानावनि एलबामाबो जा नायनो लागाथार जादों बावखुंग्रि हाजोआव गाखोहैगोन सानैजों जुलि जाना फैगोन गथ' सासे खांना रें रायजो जागोन
बावखुंग्रि हाजोआव गाखोहैगोनानै सानैजों जुलि जाना फैदों गथ' सासे खांना ग्रें ग्रें रायजो जादों